हाफांनि सय सय खारि वै हानि लुकरकनो हामसाकमा गोनां ओंमा बाय लुकरकनि जोंजाल खातिरिनानि वानसुमुं तंमा बागैनो तेज बिसिनि कचाम हास्तिनि ब्रुरियां रकनि जोंजाल कचावै तंमानो खातिरै तंग थाइयाफारनानि सामुं चेंखा 19 एप्रिल 2021 कांचनपुरनि 232 नुखुं रकनो दलाई हांकरनि बंगफा ताई हादुकलाई पाराओ नक हुक तांगै तंसुकनानि निकुमा रजाक बायग्राखा अरो कक खरचा थाइगलायो 1997 बिसिओ मिजोराम हास्तिनि खारैमा फाइबायनाय बुरु बर्षंनि 35,000नि गोबां लुकरकनो हास्तिनि कांचनपुर रिहेबिलिटेशन सेन्टारो तनजागै तंमानि आसुक साल कलकमा अ हाफां फाइमानि ओलोनो केंद्र हाफां मिजोराम हाफां ताई त्रिपुरा हाफांनि बिसिं 16 एप्रिल 2020 बिसिओ आचु ककलाम सालायमनि बिसिंतै बरकनि पाइथाक सल्यूशन लामा कारिवै तुबुजाकमानि केंद्र होम मिनिस्टर मोजां अमित शाह कग्रखा नक थाई चामुं रोंनक तै तालब्रुम रोग्रावै तंनानि बागै चामुं रकनो खबै जतै 600 कोटी रां बगजाखा अमो हाइकेनो कग्रमानि बाय बाक्सानो सामुं तांजागै तंमानि नुगै आसुक साल कलकमा निकुमा करै ओंगै तंमानि मानै खासुरां लाइजाक ताबुक ब्रु बसंनि लुकराव मिली जत पुंबाय खासाब कावै फाइका Maju cubai di nama tidadi Maju cubai di nama tidadi Angna jora safaika Jangan dulu tapi jangan. Bye di joto bayaro Cini samung tangnani Baksa badam rati di Baksa balangga hoti Baksa bakas lengkade